होना दोननाय दं आरोना नै बेयावनो माने जेट फाइटारा फैनानै बेफोरावनो ट्रेनिं होयो आरोना लोगोफोर ओरैजायबो दं ओरैजायबो दं लोगोफोर बेयाव आरो बेबायदि बानायना दोनदों आरोना लोगोफोर नै हेल' लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायना लाबावबाय दिनै आं दंफैयो NSPC नि मोनसे खुन्थागैयि ब्रिजआव आरोना लोगोफोर बिदिब्ला बे ब्रिजआ बेसे गोलाव आरो माबायदि नोंथांमोननो देखायलांनि दै नायना लाबानो जाबाय लोगोफोर नै लोगोफोर ओरैजाय खुन्था सुन्था गैखाया आरोना नै बे ब्रिजआ नै नायना लाबानो जाबाय बिराद गोलाव नै बेबायदि आलायनाय आरोना नै लोगोफोर नै बेबायदि आलायनाय नै ओरैजाय दैमा बे दैमा दै लोगोफोर नै ओरै फैयै फैयै फैनानै दैमाया नै नायना लाबानो जाबाय नै बेनि सिंजों ओरै फैनानै नै ओरैजाय थांदों आरोना लोगोफोर नै दैमाया बेनिफ्राय नै ओरैजाय खोला आरोना आफां नै नायना लाबानो जाबाय लोगोफोर दैमाया ओरैबायदि साफाखा दैया नै लोगोफोर नायना लाबानो जाबाय बेनो ओरैबायदि साफाखाना नै पुरा साफा नुखायो आरोना लोगोफोर बिदिब्ला जों ओरैजाय सिगांखै नायलांबाय थानि दै लोगोफोर नै खुनु खुन्था सुन्था गैखाया दै बे दालाङा लोगोफोर नायना लाबानो जाबाय नै नै बेबायदि मानसि थाबायग्रा दं आरोना साइडजों ओमफ्राय नै गेजेरावथ' जेबो गैया नैयाव बेल दंमोन लोगोफोर दा बेला गैला बेलखौ खेवजोब्बाय मानो होनना बुङोब्ला लास्ट टाइम जाबायथ' बिनि थाखायनो बेलखौ खेवबाय आरोना लोगोफोर नै ओरैजायबो मोनसे मानसि थाबायग्रा दं लोगोफोर नै नायना लाबानो जाबाय नै जों फंबायजों आंजों फैदों आरोना फंबायनि सिगाङाव दं फंबाया सिगाङाव नेबाय दं आरोना आंखौ लोगोफोर बिराद सान्दुं गोसा दै लोगोफोर बेनि थाखायनो माने जों एसे सान्दुंखौ दानै दानैसो भिडिअखौ खालामदों आरोना लोगोफोर नै बेबायदि साइडजों मानसि थाबायनो थाखाय होना दोनदों आरोना लोगोफोर जों सिगां जिथिया LNTआ खामानि मावबाय दंमोन बे समाव जोङो बे दालांजोंनो थांनानै ओरैजाय नैखैजाय बारोमोन आरोना लोगोफोर नै ओरैजाय बारोमोन ओरैजाय बिराद सान्दुं गोसा दै लोगोफोर बिनि थाखायनो माने सान्दुंखौ साइड दाननानैसो भिडिअखौ बानायनाय जादों नालाय आङो ओरैजाय सिगांखै देखायदिया आरोना लोगोफोर नैखैसो देखायबाय नै नै बेबायदि आलायनाय आरोना लोगोफोर नै बेबायदि आलायनाय नै इयाव दोंनै ओरै साइडखै दोंनै दं ओरै साइडखै दोंनै दं आरोना लोगोफोर बेयावनो आलायनानै बेनिफ्राय बेखौ बे दलंखौ बानायदों आरोना लोगोफोर खुनु खुन्था सुन्था गैया बे दलङा लोगोफोर फंबाया नै ओरैजाय दङ जों फंबायजों आंजोंनो फैदों आरोना लोगोफोर भिडिअ बानायनो थाखाय दिनै बेनिफ्राय दा जोङो मोनसे दलमुगनि एयारफिल्ड जि जायगायाव जेट फाइटारजों ट्रेनिं होयो बे जायगायाव थांगोन दै लोगोफोर जाहाथे भिडिअखौ नोंथांमोना स्किप खालामना नायनाङा फार्स्टनिफ्राय जोबजासे नायबानो जाबाय बिदिब्ला जोङो दा दलमुगनि नुथायखौ नायना लानो दै लोगोफोर बेबायदि नावजों लाङि हगारनानै ना हमदों आरोना लोगोफोर नै दै लोगोफोर ओरैजाय सालांबाय दं इसोरो नै थांबाय दं ओरैजाय सिगांखै नै लोगोफोर इमान गिदिर दैयावबो माबायदि ना हमो आरोना लोगोफोर नै नायना लाबानो जाबाय नै थांबाय दं ओरैजाय सिगांखै बिराद गिदिर गिदिर ना मोनो दै लोगोफोर बे दैमायाव लोगोफोर आं दा दलमुगनि दालाङाव मोनफैबाय आरोना लोगोफोर बिदिब्ला जों दालांनि नुथायखौ एसे नायना लानि नै लोगोफोर एकदम दैया रानजोब्बाय आरोना सिगां जों जिथिया दंमोन ना 2010 सनाव बेयाव गुथे दै जाजोबोमोन दै लोगोफोर नैबे दालां बेनिफ्राय नै इखे सिगांखै दै दं आरोना नै बेथ' सिगां ओरैबायदि दै जायोमोन दा माने दैया गैला रानजोब्बाय लोगोफोर बै सबनसिरि डेमखौ होथेनायनि थाखाय आरोना लोगोफोर बिदिब्ला जों नै ओरै आफांखै नायना लानो दै लोगोफोर नै इखेथ' गुथे दैयानो रानजोब्बाय नै नङाबा सिगां माने बेफोराव ओरैबायदि दै जायोमोन लोगोफोर नै दा दैयानो गैला नैफोर दाना लोगोफोर नै एयारफिल्डआ नाथाय इयाव भिडिअ बानायनो होआ माने एलाव गैया बिनि थाखायनो माने जोङो माबानानै खाथियाव थांनानै देखायनो हानाय नङा लोगोफोर अब्लाबो नोंथांमोननो एसे गोजाननिफ्रायबो देखायबाय नै लोगोफोर ओरैजाय पइन्ट होना दोननाय दं दै बैफोराव गुफुर गुफुर होना दोननाया पइन्ट बेफ्रावनो माने फायार खालामो आरोना जेट फाइटारनिफ्राय लोगोफोर एसे सिगाङाव थांबाय थानि दै लोगोफोर बेयावबो दंहैयो दै नै
नायना लाबानो जाबाय लोगोफोर नै बियो नैबेबायदि फैनो होना दोननाय दं आरोना नै बेयावनो माने जेट फाइटारा फैनानै बेफोरावनो ट्रेनिं होयो आरोना लोगोफोर ओरैजायबो दं ओरैजायबो दं लोगोफोर बेयाव आरो नैबेबायदि बानायना दोनदों आरोना लोगोफोर नै उननिफ्रायनो ओरैजाय नायनाबो नै डेन्जार एरियानो नै लोगोफोर नैफोर फिल्डआवनो गोजा आरोना गासिबो बेयावनो बे फिल्डआवनो माने ब्लास्टिं खालामो आरोना जेट फाइटारा नै बेफोराव माबा माबि होनाय दोनना दं नाथाय बेयाव हाग्रा गोजा जाजोब्बाय दे ओइखै जों सिगांखै थांदोंमोन लोगोफोर नाथाय सिगांखै थांनो होदिया लोगोफोर जों दा दलमुख थांना फैफिनबाय आरोना जि जायगायाव भिडिअ बानायनो होनना थांदोंमोन नाथाय बे जायगायाव माने भिडिअ बानायनायनि एलाउ गैया बेनि थाखायनो जोङो सबनसिरि दैमा सेरावनो फैनानै आरो भिडिअखौ बेयावनो फोजोबगोन होननानै फैफिनबाय आरोना लोगोफोर बै दालां सिंखै ओरैजाय लाङि हगारबाय दंमोन दहायो लोगोफोर नै बिराद गोथौखा बे दैया मिथिबायना लोगोफोर नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय ओरैबायदि गोथौ नै बेयाव ओरैजाय अन्थाइ दं आरोना नै अन्थाइफोरा लोगोफोर बेयाव दै दंमोन दैया रानजोब्बाय ओरैजाय नै मानसिफोरा ओरैजाय थांबाय दं आरोना नै बेरायनो फैनाय मानसिफ्रा बेनिफ्राय ओरैजाय देखायनो दै लोगोफोर नै ओइखैजाय ओरैजाय गारि नुनायखैजाय ओरैजाय खाना जाबाय दं आरोना लोगोफोर बेनिफ्राय नै ट्रेक्टरा बन लांबाय नैयावबो बन दङ लोगोफोर बेनिफ्राय नै हाजोआ बेबायदि आरोना लोगोफोर हाजोआ नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय नै बेफोर गुथे हाजोआनो गोजा जों दा जि जायगायाव दंफैयो दैमा सेराव दंफैयो आरोना लोगोफोर दलमुख थांनानै एयारफिल्डआव थांनो होननानै थांदोंमोन आरोना लोगोफोर नाथाय बेयाव भिडिअ बानायनायनि एलाउ गैया बिनि थाखायनो जोङो आरो गिदिंनानै नैबे सबनसिरि दैमा सेरावनो फैफिनबाय आरोना लोगोफोर नै नायना लाबानो जाबाय लोगोफोर नै लोगोफोर इयाव बेबायदि दैया खुरखायैनि थाखाय नैबेबायदि जालि होना दोनदों आरोना लोगोफोर नै ओरैजाय सिगांखै नै नायना लाबानो जाबाय बेफोरो गुथे जालि गोजा आरोना नै नायना लाबानो जाबाय लोगोफोर माने दैया ओरैजाय खुरखालाङिनि थाखाय नैबेबायदि जालियाव अन्थाइ जाबना दोनदों आरोना लोगोफोर नै बेनि सिङाव खिन्थु नाथुरफोर थायो आरोना लोगोफोर हमबा नाथुर मोनगौमोन नै बे गुथे अन्थाइनि जालि गोजा आरोना बेफोरावथ' दैज्लाङाव जेनेबा दैया बेजों बारखोयो आरोना लोगोफोर नै बेयाव बस्था माबा माबिफोर दंजोबो नै लोगोफोर नै बेफोराव दैज्लाङाव दै देरनानै नैबेबायदि प्लास्टिक माबा माबिफोर सिथाबलायना दंफैयो आरोना लोगोफोर नै बे दंफाङा खिन्थु बिराद गोरा दै लोगोफोर एकदम फुनो हाखाया बे दंफांखौ डेन्जार गोराखा बियो ओरैबायदि गोरा मिथिबायना लोगोफोर बे दंफाङा बेनिफ्राय नै एसे सिगाङाव थांनि दै एरजाय नायलांबाय थानि नै बेफोरो जालि गोजा दै लोगोफोर नै गुथे बेफोरो जालि गोजा नै नायना लाबानो जाबाय बेफोरो माने ओरैजाय दैया जेनेबा खुरख'नो हायिनि थाखाय बेबायदि जालि होना दोनदों आरोना लोगोफोर नै नैयाव एसे खुरदों खोमा नै ओरैजाय थालिर बिलाइ माबा माबि दंलायो नै लोगोफोर ओरैजाय गोथौ खुरदों आरोना नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय बेफोराव खिन्थु बिराद ना बामिफोर थायो दै लोगोफोर ना बामि गिदिर गिदिर ना गोबां मोनो आरोना बेफोराव हमोब्ला मानसिफ्रा ओरैबायदि बोरसि बोनो खिन्थु दा बर्थमान बोरसि बोनथ'वाखै आरोना लोगोफोर अब्ला लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथाङा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानब्ला धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।